कौन कौन देखा फैसला ओके गुड ना सोआ नहीं पूरे को सोआ नहीं वाह बहुत सोए नहीं तो ठीक है ये सोआ नहीं जो इसको नहीं देखा है नोटबुक निकालो नोटबुक और कलम निकालो बा बेलेगक नाचाबा किबा যদি কনফিউজন থাকে কি কৰিব পাৰা হাতটো ডাঙি ঘুৰিব পাৰা চান্স তো দিছিলো মই ডেমোক্ৰেসি নহলে মোক কব যে আপুনি কোৱাই নাই মই কৈছো আগতে এখানে আমার কি হয় দিস ইজ এ প্রবলেম উইথ মোস্ট অফ आवर স্টুডেন্ট কি আছে এতিয়া অলপ সময় কাৰণে সি যদি আমি জন্তু হও ন ইফ ইউ আর এনিমেলস আমার ডিসিপ্লিন না থাকে जोंनि डिपार्टमेन्टनि लाइब्रेरी सार्भिस डिपार्टमेन्टनि बे नैथि प्रग्राम बेबादि प्रग्रामा जोंना गासिबो बिटिसियावनो जाजोबगोन जोङो 10टा माने जायगा सेलेक्ट खालामना लाखाबाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै बे जोबबाय बे प्रग्रामा मैयाहाय तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव जोंनिनो मानगोनां इएम सार डक्टर नीलत सरगयारिया बे प्रग्रामखौ बेखेवना होदों बे प्रग्रामनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय फरायसाफोरखौ फरायनायनि हेबिटखौ बांहोनाय आरो ग्रेजुवेट जाखांनानै बा गावनि फरायनाय लाइनखौ मारै लांनो हायो बिनि थाखाय जोङो मोनसे एवारनेस होनाय बेखौ जोङो प्रग्रामखौ सालायलांनो थाखाय जोङो सासे रिसर्स पार्सन लादों बिथांनि मुङानो जाहैबाय रन्जन के बरुवा बिथाङा सासे मटिभेशनेल स्पिकार दा बिथाङानो गथ'फोरखौ मटिभेशनेल होनायजों लोगोसे केरियार जीवनाव मा केरियार लानो हायो बिनि सोमोन्दै बिथाङा फोरमायगोन थ' जों लाइब्रेरी सार्भिस डिपार्टमेन्टआ बेल' नङा जों आगोलनिफ्रायनो रायजोफोरनि कमिउनिटि हल बे टाइपनि जों न' लुना होदों बेजों लोगोसे रेजिस्टार क्लाबफोरनो लेखा जों अनसुंथाइ होदों आरो बेबादिनो जोङो मोनसे एवारनेस प्रग्राम जों ससाइटि लेभेलाव लाबोनाय जादों थ' जोंनि उद्देश्यआ बेनो जाहाथे जोंनि डिपार्टमेन्टआबो एसेबाबो जों ससाइटिखौ एसेबाबो गोजौआव थिखांनो हायो खोमा होननानै जों बे उद्देश्ययै जों बे प्रग्रामखौ लानाय जादों मा होनो बेयो जोंना गासिबो बिटिआरनि गासिबो डिस्ट्रिक्टआवनो जाजोबगोन दा जोङो नैबे सेकेन्ड माबा जाबाय नेक्स्टआव जोङो चिराङाव लागोन बिदिनो जोंनाव लिस्ट दं दा लिस्ट मथै जोङो बेखौ खालामलांगोन नैबे गरेस्वर ओनसोला गोबां गिदिर एरिया बेहाय दिनैसिम जिहेतु लाइब्रेरियाव मोनसेबो लाइब्रेरि जिहेतु जायाखै बिथाङा नोंथाङा सासे सिएसटि हिसाबै मा बुङो बे एक्सुवेलि जोंनि गभर्नमेन्ट नर्म्स मथे साब डिभिजन आरो डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिया साब डिभिजन लेभेलाव जानांगौ आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिया जायो आरोखि खिन्थु बावहाय मोनसे खालामनो हायो रुरेल लाइब्रेरि होननानै जायखौ बुङो जों बेखौ जों खालामनो हायो आरोखि दा बिनि थाखाय जोङो एसे सानगासिनोबो दं जाहाथे गामि लेभेलावबो लाइब्रेरि जायो लेखा सहैयो दा लाइब्रेरि गैयाबाबो जोङो गभर्नमेन्ट लाइब्रेरि गैयाबाबो रेजिस्टार्ड लाइब्रेरिफोरनो जों आगोलनिफ्रायनो एसे लेखानि अनसुंथाइबो हरखानाय जाबायानो